खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। साख्रि दानजानाय सा 700 हमगार्ड आरो एसपिअफोरनि थाखाय गोजौ बिजिरसालिनिफ्राय सुंथानाय। मेरापानियाव पिस्तलजों लोगोसे सानै लाइमोन हमजादों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसिनो एबसुआ गोसोखां बिलाइ गथायदों। राजकोट इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव इन्डिग' क्रिउ मेम्बार आरो पेसेन्जारनि गेजेराव दावराव दावसि। नखरनि दावराव दावसि जानायाव सासे सुबुंनि जोखोम। इन्डोनेसियानि नोगोरारिखौ ककिन केप्सुलजों लोगोसे हमदों एलजेबिआइ बिरखं गाथोनाव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हमगार्ड आरो स्पेशल पुलिस कर्ट सुंदियै एसपिअफोरनि थाखाय गोजौ बिजिरसालिनि गेदेर राय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया साख्रिनिफ्राय दानजानाय सा 700 हमगार्ड आरो एसपिअफोरनि थाखाय मोनसे गेदेर राय होदों। मख'नो गोनांदि सा 700 हमगार्ड आरो एसपिअफोरखौ फिन साख्रियाव थिसननायनि सायाव सानफिननो थाखाय सोरखारखौ बिथोन होदों गोजौ बिजिरसालिया। आसाम इन्डास्ट्रियेल सेक्युरिटि फर्सनि कनस्टेबल मासियाव थिसनथाइ होनायनि सायाव राय होदों गोजौ बिजिरसालिया। मख'नो गोनांदि गासै सा 700 एसपिअनि नखरनो सुंथानाय लाबोनानै बे बिथोनखौ बिजिरसालिया होदों। गोलाव सम एसपिअ महरै खामानि मावनायनि उनाव हरखाबनो साख्रि गोमाजादोंमोन बै जवानफोरा। सम सम गोख्रों सोमावसारनाय आरो आन्दोलननि हाबाफारिफोर लादोंमोनब्लाबो सोरखारा खेरखेरायाखैमोन। नाथाय जोबथारनायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मदद खालामबाय साख्रि दानजानाय बै सा 700 हमगार्ड आरो एसपिअ जवानफोरखौ। मेरापानियाव पुलिसआ हाथियारजों लोगोसे सानै लाइमोनखौ हमनो हादों। जरहाट पुलिसनि मोनसे टीमा मेरापानि पुलिसजों जथायै सन्दाननानै सानै लाइमोनखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। डीएसपी कौशिक कलितानि दैदेननायाव बानजायनाय अपारेशनाव आसाम नागालेण्ड सिमनानि कलाजारनिफ्राय हमनो हादों सानै लाइमोनखौ। बबेखानि पुलिसआ हाथियारजों लोगोसे हमनो हानाय सानै लाइमोनखौ बलिन गगৈ आरो गपाल कसारी होनानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला जरहाट पुलिसआ बै सानै लाइमोननिफ्राय गंसे 22.22 पिस्तल आरो थरथाम गोगो गुलिखौ जब्द खालामदों। बबेखानि हमजानाय बै सानै लाइमोना गोलाव समनिफ्रायनो बाइक खावग्रा सिखावनि हानजाजों सोमोन्दो दङमोन होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव दिनै बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोलाव समनिफ्रायनो नुजानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसर बिएल आहूजानो गोसोखां बिलाइ गथायनानै गुवारै सावरायलायदों एबसुआ। दिनैनि बे सावरायनायनि गुबै आयदाफोरानो जादों फारियै सोलोंथायारि जेंना, जेरै थि समावनो आनजादफोरखौ खुंफुंनाय, थि समाव रिजाल्ट एबा फिथाइ फोसावनाय, थि समाव फोरमानलाइफोरखौ फरायसाफोरनो गथायनाय आरो नांगौ समाव फराफारिखौ सोलायनाय। बेनि अनगायैबो गोबां थालांनाय बिफानफोरखौ थिसननांगौनि दाबिजों लोगोसे बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरखौ बिटिआरनि 70% सुबुंखौ थिसनथाइ होनांगौ होननानै आर'ज खालामदों एबसुआ। बेबायदिनो गासै मोन6 दाबिया बे मेम'रेन्डाम एबा गोसोखां बिलाइयाव हाबदों। दिनैनि बे सावरायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, बुंथिगिरि अभिद नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लोगो हारिमु नेहाथारि बुदिराम बसुमतारी आरो लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारिमोनजों लोगोसेनो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि हांगामा नार्जारि, बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुजरातनि राजकोट इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव इन्डिग' बिरखंनि क्रिउ मेम्बार आरो हान्थियारिफोरनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदों। राजकोट इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय मुम्बाइसिम थांनाय इन्डिग' बिरखंनि मावफारिया आरो हान्थियारिफोरनि गेजेराव थि समाव सिबिथाय होयै आरो जानाय लोंनाय गैयैनि थाखाय दान्थे बिदान्थे आरो दुंहाव थासारि सोमजिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला समबारखालि बोथोर गाज्रिनि थाखाय इन्डिग' बिरखंखौ केन्सेल खालामदोंमोन। मोनाबिलि 7:40 रिंगायाव बिरनो गोनांमोन।
नाथाय उनाव थि समनि 2:30 घन्टा लेट जानायनि उनावसो केन्सेल खालामनायनि खौरांखौ इन्डिग' बिरखंखौ केन्सेल खालामनायाव हान्थियारिफ्रा दावराव खालामदों। डिब्रुगढ़ जिल्लानि दिगबै ओनसोलाव मंगलबार मोनानि समाव सासे लाइमोनखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय जाथाया ओनसोल नाङैनो बयखौबो सोमोनांहोदों। जोखोम जानाय सुबुंखौ अमृत ठाकुर होनानै सिनायथि होदों। अमृत ठाकुरखौ दिगबै सारियालि ओनसोलाव थानाय मोनसे रेल गेटआव गोबौ हाथियारजों गाग्लोबनायनि जाहोनाव गोब्राब जोखोम जायो होननानै मिथिनो हादों। डिब्रुगढ़नि रेल स्टेशननि साखाथियावनो थानाय तबिबस्रियाव थाग्रा अमृत ठाकुरनि सायाव डिब्रुगढ़निनो गावनि बिसिनि नखरनि सुबुंफोरा खाबु लानानै गाग्लोबदोंमोन। 2021 मायथाइयाव हाबा जादोंमोनब्लाबो नखरनि गोरोबलायनाय गैयैनि जाहोनाव सानैनि गेजेराव गुबुन लामा लानायनि जाथाया सोराङाव फैदों। गावनि बिसिनि बिनानावफोरानो गाग्लोबनायनि खाबुखौ साजायनानै गुबुन माखासे सुबुंफोरखौ बिथोन होनाय आरो बिसिनि बिगुमै आकाश देबनाथ मुंनि सुबुंजों दैदेनजानाय माखासे दुथांफोरा गोबौ हाथियारजों अमृत ठाकुरखौ गाग्लोबनानै जोखोम खालामदोंमोन होननानै फोरमायथिदों। गाग्लोबनायनि जाहोनाव बिनि खर' आरो गोदोनायाव गोब्राबै जोखोम जानायनि थाखाय फाहामथाय होनो तिनसुकियायाव दैथायहरो। बेबायदि गिख्रंथाव जाथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जायगानि पुलिसा नायबिजिरनो आखायाव लानाय जायो होननानै मिथिहोदों। ड्राग्सनि बेरेखायै मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों कास्टम बिफाना गुवाहाटी बर्जाराव थानाय LGBI बिरखं गाथोनाव इन्डोनेसियानि सासे नोगोरारिखौ सन्देह खालामनानै हमनाय जायो। हमजानाय सुबुंखौ जाकार्तानि थागिबि रेइनहार्ड 33 बोसोर होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय रेइनहार्डनि उदैयाव माखासे ककेननि केप्सुल मोननायनि उनाव कामरुप मेट्र' जिल्लानि बिजिरसालिया थाबैनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। डक्टर कबिर राजक'या सार्जारि खालामनायनि उनाव हमजानाय सुबुंनि उदैनिफ्राय मोनसे केप्सुलाव 10 ग्राम सोजानाय गासै मोन 36 केप्सुलफोर जब्द खालामनो हादोंमोन। बेफोर ड्राग्सफोरखौ हाथाइनि बेसेनाव कौटिसो रांनि जागोन होननानै फोरमायदों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो लानाय जाबाय होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।